जों होखाथारा जों गरसेबो होआ न'खौ नांगौ जोंनो जों एथ' आराम होनखादोंमोन आगोलावनो जों एसेबाबो होगोन होननानै मानो बिदि खालामनांगौ जोंखौ दा जोंखौ मानो रागा फोजोंनांगौ जों रागा जोङामोन जों बेबायदिबो लेंहरनांगौ गैयामोन गावसोर गोसोबायदि मोजाङै मिलायनानै थायोमोनबानो मेम्बाराथ' हौवासो हिनजावफ्रा मानो होननो मोनथाव बे खोथाखौ जेबायदि होनदों मेम्बारनि हिनजावा जाय मानसिया फैसा होया बिनि लेखाया थालांगोन होमबा जोंहाथ' दुखु मोननाय फैयो बिदिबा थालांमारगोन नामा जोंनि लेखाया मोनफिनगोन ना मोनफिना जों न'खौ फैसा हैयाबा मोनमारनाय नङा नामा जोंहा बेबायदि साननाय फैदों आरो बिदिनो लेखा फैसा हैयाबा लेखाखौ गैया होननानै बुंनायखाय जोंबो हाब न'फ्राबो लुनो हाला बेफोरखौ मोननायखौनो लायाबा जों मालाय मा खालामबावनो बे आरो बिसोर लेखाखौ हैयाबा न'खौबो नांथारगौ जोंनो होननानै जों माइखौनो फानब्रबथारनानै जों फैसाखौ हैबाय हाबाब 3000 जायोबा बेसेबां मन थाङो 6 मन 500 थाखा करि माइयाबो गैया मोसौ बारहानसो दा बेखौनो फानब्रबनानै जों हैबाय ओमफ्राय दा हैबाय नालाय दा मोनफिनगोन ना मोनफिना जों बेखौ आसा खम खालामबाय हैनायखौ फैसाखौ मोनफिनोबा जोंहाबो मोजां ना जोंबो गैया दुखुथिया मावरिया खावरा ओरैनो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रासो माने जोंनाव डकुमेन्टस गथायनाय लोगो लोगो जोंनाव 3000 फैसाखौ बिदों नालाय दा जोंथ' बयबो गलाम आंबो गलाम जों बयबो खामला मुजिरा मावनानै जाग्रा दा जोङो 3000 फैसाखौ जों एसे बुरजा जों होनो हाया होननानै जों बुंदों आरो ओमफ्राय बे बिदि होननायाव होनदों लेखा नङाबा लेखाखौथ' हैबाय आरो फैसा नङाबा लेखाखौनो दांनो नागिरा होननानै बुंदों आरो बिदि होननायाव आं सोंदों बे फैसाखौ नोंसोरो लानो गोसो जानानै लादोंना गोजौनि मानसि बिदों ना ब्लकनि मानसि बिदों होननानै बुंदों आरोखि आं ओमफ्राय बिदि होननायाव बे मेम्बारा होनदों जोंनिफ्राय देरसिन मानसि दङ बे फैसाखौथ' जों लानो गोसो जानानै लायाखै गोजौआवबो जों हरनांगौ बिदि होनदों आरोखि ओमफ्राय बिदिल' होनदों ओमफ्राय होमबालाय जोङो लेखाखौ लाङाखैबा जों लांफिनसै होननानै बुंदोंमोन नालाय बिदि होननायाव होनदों आरो नोंसोर लेखाखौ लांफिनोब्ला चेयारमेनाव थांनानै लायदो चेयारमेनावथ' जों मानो लेखाखौ लायबावनो नोंसोर हैबायबा फैसा नङाबा दाङा होननायखायसो जों जेनेबा गद गुदि लानो फैदों होननानै बुंदों आरो आं सासे लोगो लानानै थांदों नैबे आब'खौनो ओमफ्राय जेबो होनाखै आरो बिदिल' होनदों ओमफ्राय जुदिसो नोंसोरो 3000 फैसाखौ होआब्ला नोंसिनि न'फोरखौ बिसोरो दाननानै होनो नागिरदों नामा बिदिथ' रायलायाखै रायलायनाया जेनेबा जोंनि सन्देहआव सानदों आरोखि जोंनिखौ जों फैसा हरमाराबा दानमारगोन नामा जों गोसोआव सानदों खिन्थु बिसोर बिदि दानगोन गिनायबो मोनदों दानमारगोन नामा जोङो सानदों साननायनि गेजेरजों जोंनि बिब'मोनहा बा बिनानावमोनहा फैसाखौ हरदों 3000खौ ओमफ्राय खिन्थु जोङो सिगाङाव बुंखादोंमोन आरो बेबायदि 3000 फैसाखौ जों बबेनिफ्राय मोननानै होनो फैसाखौ दानो दाहै होननानै आं कयेकजन मानसिफोरखौ आं बुंदों आरो बादा होदों खिन्थु ओमफ्राय न'खौ दानमारगोन खोमा साननानै बिसोरो हैदों फैसाखौ सुद लानानै हैदों सोरनि आखायाव हैदों फैसाखौ बे मेम्बारनि आखायाव हैनाय जाबाय आरो प्रेमसिं ब्रह्मनि आखायाव प्रमद बर'नि सरखारनि खाथियाव मा खावलायगोन नोंसोरलाय जोंथ' लुगैयो जेनेबा जों जाख्ल'नाय गैयै सरखाराव जोङो बयनिबो जोङो मोजांखौ लुगैयो मोजां खामानि मावलांजानो लुगैयो जों फैसाखौ जों खिन्थु होखाथारा होननानै जों थाखानाय जाख्ल'नाय गैयै संसाराव जाख्ल'नो मोना थाखा फैसा बयनिबो रायजो राजानि थाखाय जेनेबा पार्टिनि खोथा लायाबाबो मोजाङै मोजां बिसोर खामानिखौ मावलांनांगौ आरो आंनि गोसोआव बेबायदि ट्राइबेल बेसिस आवास प्लासनि नामावहाय फैसा लानायनि मोनसे अभिजुग जे नोंथांमोना लाबोदों जाथाया माबोरै जामारदों आदा माने जाथाया जों लुगैदों माने जोङो जेबो सानाखैमोन लानायखौ माने जोङो होगौमोन होनाया बिदिनो 1000 बा 1500खौ जोङो लास्टआव होगौमोन जों दाथ' जोंनाव 3000 बिदों आरो बिसोर होनदों 3000 होआगौ माने जों न'खौ मावनाय नङा आरो मोननाय नङा होननानै जोंखौ सिगिदों आरो दा जों बेथ' माखासे गिनानै हैबाय जों दा होआ होननानै मोनदामोन जों होआ होननानै जों थादों आरो जों दा बेखौनो लुगैदों जों माने उननिखौ जों होगोन होनायखौ जों होनोखौ होनखादोंमोन जों माने एथ' बुरजा थाखाखौ जों होनो हाया आरो दा न'आव जे मोनदों जोङो दा बेखौनोथ' जोङो साननानै सोरबा गिनानैनो मालायनाव सुद लाना होबाय जोङो ओमफ्राय जोंहा गैखाया नालाय जों होनो हाया होननानै जों थादों आरो लाग्राया सोर लादों लाग्राया जोंना मेम्बार लादों बिसिडिसिनि मेम्बारफोर लादों जोंना अन्थाइबो बिसिडिसि चेयारमेनालाय सोरथो चेयारमेनाबो बे माबानि बानुगावनि मा नाम लाफा
लाफा होनो ओमफ्राय जोंना मेम्बारा जाहैबाय प्रेमसिं ब्रह्म नोंसिनावल' लादोंना गासैबो नोंसिनि अन्थाइ बिल BCDC सिङाव जेसेबां आवास प्लास न' मोन्दों बिसिनाव लाजोबदों बिसोर लाजोबदों एखे 3000 खरि लाजोबदों 3000 खरि लाजोबदों सरकारानो निर्देश होदों नामा माबा गावसोरथ' फैसा लानो थाखाय होदों नामा ना माब्रै जों बेखौ सोंबायबो ओमफ्राय गावसोरथ' खोन्था रोङाखै गावसोर जोंनि माबायाव प्राइमारियाव जों रायज्लायनानै लादोंसो होनना बुंदों आरो खुनु माबाथ' होनो हायाखै बिसोर जोंनो ओमफ्राय गाव होनदों आरो चेयारमेनसो थिनहरदों बेनिफ्राय आं लानाय जादों होनना बुंदों मेम्बारा दा बे आरो चेयारमेन मेम्बाराथ' जोंना गामियावनो दं मेम्बारा बिसोर इउपिपिएलनि औ सानैबो चेयारमेनबो मेम्बारबो नोंसिनि बालुकमारि गामि हिसाबै आवास प्लास न' मोननायनि न'खरफ्रा गंबेसे दङ दा बेखौथ' आं हिसाब लानाय जाया दङ द्लाम दङ बुरजा दंथारो गासिनावबो फैसा बिजोबदों औ गासिनावबो फैसा बिजोबदों ओमफ्राय होनांबायबो माखासे होबायबो बांसिनानो होआखै जों होआ होननानै थाखाथारदों दा होआबा मोनालासिनो थागोन ना होबासो मोनगोन जों बेखौ माबा खालामदों आरो सरकारनि खाथियाव मा खावलायगोन नोंसोरो प्रमद बर'नि खाथियाव जिहेतु प्रमद बर'नि सरकार औ जोंथ' ओरैनो मोननांगौ गैयि हिसाबै जों ओरैनो लुगैदों आरो गैयिसो हरखादों नालाय आरो बे बुस्थुआथ' नोंसोर सेंसनथ' नङा स्किमथ' नङा बेखौ थाबायनानै लायनाय बिसोर गरिब गुन्द्रानि थाखायसो दान हरखानाय हिसाबै जों ओरैनो लुगैदों आरो